Good morning logoफोर खोथिया फुदों नै दैयानो गैया खोथिया फुदोंब्लाबो माइ गायनो थाखाय गोबां माने आनालि जादों आरोना लोगोफोर मा होनो खोथिया फुनो मानसिबो मोनाखै दा आथिंनो फुगासिनो आरो आङो ना लोगोफोर बोरैबा आथिंनो फुगासिनो लोगोफोर दुब्लियाव ओंखाम जाफैदो दुब्लियाव ओंखाम जानाया दुब्लियाव ओंखाम जानाय मजायानो आलादाखा दावदैजों ना बाथोन ना गोरान बाथोन खारै बिदि सोरियाव लाखादों आङो लोगोफोर जा मोजां नांखादों आरोना दुब्लियाव जाबोला ओंखाम गोजां सोमनाय मैयानि हराव सोमना दोननाय ना गोरान बाथोन ओमफ्राय मा होनो दावदै आमलेट जागासिनो आरो दा लोगोफोर जोङो दुब्लियाव ओंखाम जाफैनो जा मोजां नाङोना इन्टारेस्ट नांखायो दुब्लियाव ओंखाम जाबोला लोगोफोर नै माइखौ गायनो हानाय हालेवखाबाय आरोना ओरै माने बेयाव दै सोनानै माने मा होनो बेखौ हेवबाय आरोना सैनै हेवखादों फुरा गायनो हानाय माने खालामखाबाय आरोना दा खोथिया फुगासिनो आरो ओरै बे सासे मानसि दङ खोथिया फुनाय मानसिखौनो नायगिरना मोनला दाना आरो माइ गायनोबो मानसि नायगिरनांगौ दा माइ गायनोबो मानसिखौनो मोनाखै र' सोरखौ मोनगोन सोरखौ मोना नायगिरलाबायनांसिगोन दा उपाय गैया लोगोफोर माइ गायनोबो मानसि मोना लोगोसे हालेवनोबो हाखौ फोमोननो थाखायबो माने अखाया एबा दैयानो गैया थ' बेबायदिनो हन्डाजों माने दै सोनानै थारमाने मा खालामदों होबाय आरोना ट्रेक्टरजों माने गोबां माने सैनै हेवनानै गोबां माने देग्लायनि बोथोरा माने गोबां मानसिफोरखौ आनालि लगायदों आरो गोबां फैसा खारहोदों आरोना थ' बेनिखायनो ओरै हेवगासिनो ट्रेक्टरा नै बेयाव हेवगासिनो आरो दा जोबजोबाखै हेवबाय दङ आरो दा बेबायदिनो हेवगासिनो आरो दै लोगोफोर गैया आंहाबो मानसियानो गैया रावबो माने न'आवबो मानसि गैया नालाय बेनिखायनो गोबां खस्थ' जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै हन्डाया दै सोगासिनो हन्डाजों बेफोरखौ बेबायदि आरो माइ गायनो खोथिया रोगासिनो लोगोफोर ओइयावहाय रोगाना हैनांगौ आरोना बिगासे रोगागासिनो आरो दा दंबावो आरो गोबां रोगानाय आरो खोथिया फुनोबो दंबावो आरोना उफाय गैया खोथिया रोगाबाय थागासिनो खोथिया फुनोबो दंबावो आरो बे माखाया गासै फुजोबनांगोन फुनोनो हायाखै दैबो गैया गायनोबो हाजोबाखै आरोना दिनैनिफ्राय फार्स्ट माने माइ गायजेननो लादों आरोना लोगोफोर दा बेखौनो खोथिया रोगाना हैगासिनो आरो आङो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बे रखम बाननानै रोगागासिनो आरोना लोगोफोर खोथियाखौ वाव नायलांबाय थादो दिनै गायगोन माइ गायनोबो साथाम फैगोन आरो खोथिया फुनोसो मानसि मोनाखै आरोना माइ गायनो साथाम माने हाजिरा लिंबोनाय जादों आरोना माइ गायदो लोगोफोर आलि होदो आरो लोगोसे आलि एवगासिनो खोथिया फुगासिनो आरो बिथिं माइ गायगासिनो आरो दै लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि अन्जन बर' फेसबुक पेजनिफ्राय लोगोसे अन्जन बर' इउटुब चेनेलनिफ्रायबो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय ओरैबो माइ गायगासिनो आरो ट्रेक्टर हालेवगासिनो नै दाना फोरनो
ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोर ini जे बेदर संदों बेनि उनाव ओंखामा जाखाबाय आरोना ओंखाम संग्राया मिथिया हालोदा गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि संगासिनो ओंख्रि संबावनो दोङो दा ओंखामा मोनखाबाय लोगोसे आरो मा होनो बेदर संबाय दङ आरोना माइ गायनायफोरनो उफाय गैया गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर हालोदा